जाय मानसिया बिटिआर सुक्तिखौ बिश्वास खालामनानै थांनानै थागोन बे दसेल' सम गाबोननो गोग्लैगोन अलरेडि गोग्लैखाबाय जायहा बिटिसि सुक्तिनि सायाव बिश्वास खालामनानै दङ थागोन जोङो जोरनानै थागोन सास्टेन खालामगोन। हेलो मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअ मानि सायाव नोंथांमोना इन्ट्र नुनानै थारैनो बुजिखाबाय जा मिस्टार काम्पा बरगयारी सारा बिपिएफ दोलोखौ एंगारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान आरो मानि थाखाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाखो स नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुनो मोनगोन। जा मिस्टार काम्पा बरगयारी सारा सानसे समाव बुंदोंमोन जे जों बयखौबो रायजोफोरखौ बिथाङा बुंदोंमोन नोंथांमोना सोरगोआव थांनो ना नरकआव थांनो सोरगोआनो बिटिसि आरो बिटिआर गोरोबथायाव जुदि नोंथांमोना जगदान जायोब्ला नोंथांमोना नरकआव आगान हैनाय जागोन होननानै जा मिस्टार काम्पा बरगयारी सारा बुंदोंमोन। स नोंथांमोनानो सोरगो आरो नरकनि बाथ्राखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लाग्रो स आङो स्क्रिनाव होग्रोगोन। बिटिसि सुक्तिया जाहैबाय सोरगो बिटिआर सुक्तिया जाहैबाय नरक नोंथांमोना दिनै जवाब हो सोरगोआ साबसिन ना नरकआ साबसिन नोंथाङा बबाव थानो जाय मानसिया बिटिआर सुक्तिखौ बिश्वास खालामनानै थांनानै थागोन बे दसेल' सम गाबोननो गोग्लैगोन अलरेडि गोग्लैखाबाय जायहा बिटिसि सुक्तिनि सायाव बिश्वास खालामनानै दङ थागोन जोङो जोरनानै थागोन सास्टेन खालामगोन। आरो लोगोसे दायो मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जा मिस्टार काम्पा बरगयारी सारा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनानै बिथाङा मा बाथ्रा बुंखो आरो लोगोसे दिनैनि 8 तारिख फेब्रुवारि दाननि 8 तारिख स दिनैहाय बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि बाथ्रा बुंदों। थारैनो बिपिएफ दोलोखौ बिथाङा मा बुंखो नायदो बिथाङा थारैनो गावनि मुलाम्फानि थाखायसो बिथाङा इउपिपिएल दोलोआव बास्लायहैदों नामा नैबे बाथ्रायाबो सोंथि जानानै दं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो भिडिअखौ गोलाव खालामा जासे मिस्टार काम्पा बरगयारी सारनि टपिकखौ आङो स्क्रिनाव होगोन स नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना सा साज्रां नायलांदों जानो हागौ गुबुननि भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय। मिस्टार काम्पा बरगयारी सारा दिनै हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो स नोंथांमोना नायबानो जाबाय। आङो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा साफ्रोमबो व्यक्तिजों रायज्लायनानै फाइनाल सिद्धान्तआव फैबाय जे गाबोन 8 तारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखा जरानि गेलेग्रा फोथाराव आङो इउपिपिएल दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो बेबायदि इच्छुक व्यक्तिफोरखौ आङो खावलायहरो फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै इउपिपिएलआव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो बिपिएफ गारनानै इउपिपिएलआव जगदान खालामनो नागिरदों। बे खारना गोबां खारननि गेजेराव आं मोनसे खारना बेनो जे जोङो बयबो बिटिसिआव थि समावहाय मोननै राजनैतिक दल बिपिएफ आरो इउपिपिएल दाफुंनानै बिटिसिआव इलेक्सन गेलेबोदों बा राजनिति खालामदों। बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि नांलायनाय खमलायनाय एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहाय सहानुभूति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्ताबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों आङो जिहेतु हाराजेन मगुजे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन बिटिसि
दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनिति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोलाव आं जि रिजिगनेसन लेटार होबाय बे समसिमबो आङो BPF दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो BPF नि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र BTC नि राजनितिखौ आङो पर्यालसना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्ताधारा बेयो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा विभिन्न कार्यसुचि लानानै खामानि मावो, विभिन्न प्लेन पलिसि आइडिया बेफोरनि खोथा शेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा आरो बबेबा मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावस्रा गावस्रि जानानै दिनैनि जि राजनिति परिस्थिति बेखौ जोङो सम्मुखीन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र BTC नि रायजो राजाफोरखौ धर्मावलम्बी जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर, गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैतिक खालामनो थाखाय आरो BTC आव स्ट्रं मोनसे राजनैतिक आबहावा माने स्टेबल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों। सानसे समाव सोरगो आरो नोरगनि बाथ्रा बुंदोंमोन आरो दायो बे सोरगोखौनो नागारनानै जों मिस्टार काम्पा बरगयारी सारा नोरगआव आगान हैबाय। थारैनो बे बाथ्राया दिनै बेसेबांबा लाजिथावना बाथ्रा। दिनै बेवहायनो जों मिन्थिनो हायो काम्पा बरगयारी सारा गावनि मुलाम्फानि थाखायसो बिथाङा दोलोखौ सोलायदों। थारैनो बिथाङा दोलोखौ सोलायालासिनो बिथांमोना BPF आरो UPL जमा जानानै बिथांमोना पलिटिकेलखौ गेलेयोब्ला निश्चय जोंनि बर' हारिनि थाखायनो जौगानाय फैगोन होननानै आं सानोमोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।